মানে ইউপিপিএলৰ চৰকাৰ অহাৰ পিছত ৰাইজে আৰু বিটিচি অফিচলৈকে যাব নালাগে, নিজৰ ঘৰতে কম্পিউটাৰ ইণ্টাৰনেট নিজৰ গাঁৱতে বহাই দিয়া হ'ব। কিবা যদি অভাৱ অভিযোগ আছে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে জনাব পাৰিব, কোনো পইচা খৰচ কৰিব লগা দৰকাৰ নাই। खोनाबाय दा रायजो राजाफोर प्रमद बर'आ इलेक्शननि सिगां बिफोर इलेक्शन माबायदि एसुरेन्स माबायदि कमिटमेन्ट होआमोन। इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया रावबो बिटिसि अफिसाव थांनांगौनि खुनु दरकारानो गैला होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबायबाव जेबो गैया। रायजो राजाफ्रा दिनै माबा मोनबाय नामा? गामि ओनसोलाव थांनानै प्रमद बर'आ गावनो रिभिउ खालामगोन सोरबायदि न'खरा मोनजादोंना मोनलोङाखै, जानो लोंनो माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा, माबा मोनसे क्राइसिस जादों नामा, बेखौ गामि ओनसोलाव थांनानै नायनायगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ दिनै बावगारलांजोब्बाय। रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो जि प्रमद बर'आ इलेक्शननि सिगां जिबायदि प्रमिस लादोंमोन, जिबायदि समायखिरा लादोंमोन, बे समायखिराखौ दिनै रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ मावनानै होदोंना होआखै? अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम। प्रमद बर'आ गावनो बुंखानाय समान मोनथाय मोनगोन, गोरिब गुन्द्रा बयबो समान जाजोबगोन उइथिन 5 इयार्सनि गेजेरावनो। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा माबा बल खेला माबा माबि खुंनायावसो लाख लाख थाखा कौटि थाखा खारदों। दिनै गोरिब गुन्द्राफोरनो राननानै हर, माबा मोनसे बेफार फालांगि खालामनानै जानो बिथांमोननो राननानै हर। मानो राननानै हराखै? नोंथ' बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया आरो बिटिसि अफिसाव थांनांनाय नंला, गामिनिफ्रायनो जि नांगौ जि बेबस्था बेखौ जोङो इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगोनो A to Z खालामनानै होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, रायजो राजानि डेभेलपमेन्टनि जेबो खामानि गैया। देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट, जेबो रायजो राजानि उन्नयननि जेबो गोदान निउ इनफ्रास्ट्राक्चार मावनो हायाखै। स' रायजो राजाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव बयबो कनसियास जादों जाहाथे प्रमद बर'नि गोदै लेक्साराव रायजो राजाफ्रा गोजावनो नाङा। रायजो राजाफोर थेंक इउ स' माच।